खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 27 जानुवारि समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिनाय सोमजिगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृष राशि, नोंथांनि अहंखारनि जाहोनावनो न'खरनि धोन जोबस्रांगोन, जेंना जेंसि सोमजिनो हागौ। मिथुन राशि, नोंथांनि बिदाया गोदान रादाय खानो हागोन, न'खराव खुसिजों साग्लोबसारगोन। कर्कट राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन। सिंह राशि, नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन, गथ'खौ लाना जिंगा सिनांगोन। कन्या राशि, गोसोनि खोथाखौ बुंथिना लानो हानाय नङा, गोसोआ उसुखुथु मोनबाय थागोन। तुला राशि, न'खराव धोन दौलत बांगोन, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा गोनां जागोन। वृश्चिक राशि, मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन, गोसोआव दुखु मोनखांगोन। धनु राशि, गोसोआव गोथार साननाय सोमजिगोन, जिउआव गोदान मिजिं लाना आगान सुरलांनो हागोन। मकर राशि, गावनि थांखिसिम सहैनो हानाय नङा, गोसोआ बायफ्लेगोन। कुम्भ राशि, आसा खालामना थानाय सिमां मिजिंफोरा जाफुंगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। मीन राशि, सिगांनिफ्रायनो हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, साना गाहामैनो बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।